मियाव 16 तारिख नभेम्बराव कैसा चेराय रितेश देवबर्मा मुंबई 20 बोसोरनि युवक सुसाइड खालामथिगा बेंगलोर हास्टेलाव सुसाइड खालामथिमोन यागुलो मनि फ्रेंड रक फायै मनि पोस्टमार्टम रक खालायरिखा मनि एम्बेलमेंट रक खालायरिखा बट रबरक राग रहनानै नगर रहनानै दांखुलु यांगै बरक मोरचुरिमो तोलेरिखा रितेश त्रिपुरानि पारांखा मतिर नवपारा ICDS शर्मा मौजा बंदसरानि बिनबु फानि बुंखा मतिरंजन त्रिपुरा ताबुक बरक तिनि खापायगासिनो थानिगो किसा सुबाग्रानि मिया मसुम तंग लगिवनो ताबुक क्लियर का सारना मुसुम सुसाइड केस जों केबनि बागै चिनियाखै रां रहरै केबनो सुबाय माया जों लगिरि मानो जों बिनि फर्मालिटीज क्लियर खालामनानै हस्पिटालाव थानानै बिनि पोस्टमार्टम खालामनानै बा पुलिस स्टेशनाव थानानै जों आबार लगिरि मानो किन्तु जों बनो बिनि बडि रह थानिबो जों रां डोनेट खालामनिया वेरी क्लियरलि आं साइरो उद्देश्य बिनि रांना जों कोन जगाव बिनि बागै जों रां डोनेट खालामनिया फाउंडेशन तै बिकज अब कैसे सुसाइड केस ओ 2 मासनि पिरियड से तावक बाय 6 जना 6 सुसाइड केस का जों 5 केस न तो सो ओके अरेंज खालाय जिसपन खालाय फैमिली मेंबर्स रहरै रिखा सो तिनि नि सुसाइड केस नले जों कैसे एग्जांपल सेट मा खालायसिनाय जों फाउंडेशन तै के बने सुसाइड केस 1 टाका रां सुबाया जों फिजिकली थांनाय बिनि फॉर्मेलिटीज क्लियर खालायनानै जत केस सुबानाय पोस्टमार्टम खालायनानै पुलिस परमिशन नानै NOC नानै जतनो जों लगिरनाय गाइडेंस होनाय किन्तु रां जों रिमानिया केबो खाता तै खाता बायदि अमन चेने डिसिजन लायो जों फाउंडेशन हन्डे बुसकले खालायसिनाय सा खामियानो फायो जों हेल्प खालायो बै जिसपनाले फायबा जों हेल्प खालायो तो हमके ताबो कमो का कैसे सुसाइड केस अमाय सुसाइड केस संता यागरलिया जों अमाय सुसाइड केस 1 टाका जों सुबाया जों लगे तंना बसियो तामने के तिब्रासा न जों लगे रै सुबाय तंना बसियो तबो के रां बाय सुबाया जों फिजिकली सुबानाय सो खा खालायनो जतन बुजि खानांगोन ताबो जदि फैमिली मेंबर्स ऑफ साउ जनर आरानो सब पाइ दिबो सिंगाबो खालायरे मानो तबो के आबो निबागै खर्च फैमिली मेंबर्स बारा होनाय एंते किसा प्रॉब्लम खा जदि अ जगह क्रिमेशन खाने के बिनि फैमिली नि बरक खर्च लगिबो तंनानै नांगो बिनि मा बाबो बिनि बुखाफानो तंना नांगो फाय के चंगा जगह क्रिमेशन खायबोया जदि नरक दाबो ताबो क्लाम थाने के मियानि जदि फॉर्मेलिटीज पाइ थामे के जदि किसा ताबो पाइ 30,000 अरेंज करनो चुबे डेट बुलिनो पैसेंजर सारानो डायरेक्टली नगर हरै मा तब आंते क्लियरली साव चिनि आंतेले चंखनो रां डोनेट खायलिया कलेक्शन खायलिया बिनि बागै बनि डेड बॉडी न रहने बागै जों रां कलेक्शन खालामलिया खाप्लाय न खाबायग्ला खाफैग्ला नै तामनि के अमो आइकेना जों क्लाइमां ताबो जरातै जोंबो एग्जॉस्ट खा चिनाराबो डोनेशन नानै खरबुसुनि बागै चिनि मेंबर्स रबो डोनेशन रिसिनाय अब वन सुना नांगौ जतो बरक अब नकनि बरक जुदि मुसु प्लाननानै लांगे जिसखौनो व्यवस्था खालामनो नांगौ पारानि बरक खनो माचु बालायनाय जुदि नकनि बरक न सुबा वे बरनि बसाना लास्ट दिगि मोखां थांनानै थागोन मा खालामनाय कয়েকদিন सिगांबो कैसे थै थांमानि पुनेव बरबो बुबाबो फासाव कुजुगिया कुलुगिया हनै आरो फाइ दिनै साइरि तब खमान सुनो नै ताको बुसो जों तिब्रा सारा फादर हास्टेलाव फायो सामुं खालायनि बागै कष्ट खालाय सामुं खालायनि बागै तामने त्रिपुराव सामुं खरै अरब फायो जदि न सुसाइड फाय थांगा जे नरनि मांगा साब्र हनाय आमो कैसन र वन सुबे नागारनि सिका तामनि बागै सुसाइड खालाय ना किसा मिसा बुरै बे कक बंगले का किसा मिसा ताम प्रॉब्लम लगा सुसाइड खालाय थानाय सुसाइड खालायनि सॉल्यूशन या नों खरकसा बरक लगा कैसा फाइट खालायनि बागै मा बसानाय फाइट खालायनि बसानाय माया गागै नों कैसा बरक ता फाइदी फादर हास्टेलाव ता फाइदी सामुं खालायनि बागै इन केस बरक नि थानिओ अमो हाइके स्ट्रॉंग डिसिजन करै जे आं फादर हास्टेलाव थानाय आजिनानि आजिवे नगो फिरकनानै वन संमानि करै के ता फाइदी और फाइट थैने बागै ता फाइदी जिसमाने सुसाइड खालायनो मानसु तंगा हाजार बार वन सुब्री जे नों सुसाइड खालाय वो नों सिम केव फानानै डेड बॉडी न त्रिपुराव रहया फिरबै जिसनो तो हैदराबाद तो केरला तो चेन्नई तो पुणे तो बेंगलोर तो जिस स्टेट नि फनो सुसाइड जदि केस अंके संख्या उनि डेड बॉडी न सिनि खर्चबै जों रहया फैमिली मेंबर्स जदि खर्च रै लांमा नंगत लागि थांनि इन अरो जदि पाइनानि हादर हास्तन जदि सबनानि
क्रिमिशन खाने के फैमिली मेम्बर्स ने खरच बरक मा फाइने फाद्रा हास्टेव बिनी मांगदिनो अजागानो क्रिमिशन खाने निबा वो कैसे गवर्नमेंट रूल जो फैमिली मेम्बर्स सारा के उफानो बॉडी नो क्रिमिशन मा खाया so once वो दोनों जोतन बुझी बाई खाना हमें बुझिया को उंगा कहते हैं शो मैसेज नो रिप्लाई क्लेन आईपीडी शेयर क्लेडी जैसे मानसा चंगनायो जेचिनी ओ वॉइस चिनी जे ओ मैसेज जो तो त्रिपुरा नो सामने नहीं उठो जो तो बरं ना सामने नहीं उठो हाथर हास्ते तंगने रखबो ते त्रिपुरा हास्ते तंगने रखबो चंग त्रिपुरा हास्ते वो चिनी फाउंडेशन मेंबर्स चिनी फाउंडेशन टीम नो एक्सपेंड खाई तो जो तो स्टेट नो फाउंडेशन पिनो चले नहीं वो थांसा नहीं मारे ना संया करिया वो थांसा न चिनी मारी बट যদি नों যদি थांसा तंगने मुचुं यागे चंके मना थांसा खाई ते मैया चंके मना थांगे सतरी तो भी मैया जे नों चंग थांसा फाइदी नों যদি थांसा ना मुचुं उनके साक थारे थांसा ना निबा मा फाइने बस नों साक थारे फाया वे नों के बोरिंग इन आर में थांसा फाइदी नहीं नों खाना तामों फाया वो सब कुछ है गोबां मा इंसिडेंट नोंनि थांगा कटर इंसिडेंट नोंनि थांगा आं शेयर खालामनो मुचुंलिया दङै दङ दङहाय आंगाबोनो करना फुइतोनि रिसुनो ताम इंसिडेंट गाबां सारिया तबके ताबुक आंगासो सावो ताबुक सं सुसाइड केजो रिवर्सिबल फाउंडेशन बाय बेनेरिका या कोनो आइडिया जों रां बेचुबाय मैया जों लगिरि चुबाय मानो लगिसिनि मानो जों फॉर्मुलेसो क्लियर खालामो असनो तने खुलुमका हामबाय ता जरते लगिरि कमानि बगे खाखलाय नरा रिवर्सिबल फाउंडेशन सपोर्ट लाइ थागा नंगै